बुरजा गयोथ' ना मोजां गयो Cameraman focus kuro ni charge. Out. Wah. गैला दैया रानबायानो खुनुरुखुमसो नै बन्द' जानोसै नै गैला बन्द' जाबाय जावदोदो बेयाव जावदोदो साम' लादाय गारजायालै साम' लादाय लानांगौ सोदो मेचिना बन्द' जाबाय दै गैयैनि सोफिनदों नै दा आजाव गनसै बेनो मेचिना है सान्दुङा अभारथारलै हाया गनसै दैया खम जाबायना बारनाखै खुसिया थुसिया हमद' नै ना गोरलैसो माथो खांख्राया जाजेनबाय अबावसो दोनखादों फिनानै दोनखानायसो मोनगोन मोनगोन खांख्राय ना बालथिखौ फैथ'आलै नास्राय माबादिखौ नास्राय होनो नास्राय बेसेबांबा गिदिरथा मबाइलावसो फिसा नुदों बे गिदिरसिन फिसाखौनो गिदिर होनलाबायो खेला नैबेखौ सारला मेचिन सारला जेनेबा
एबार हयले मोनसिगोन एसे जिबौ 10टा 15टासो मोनबानो जाबाय जिबौ पानि दन्दा ओमफ्राय मिनि माबा माबि मोनलासिगोन आरो एबार ओरै सारबोबाय सुलानो हिसाब सारा जाबाय मोनबोनाया खुसिया हनै हमैदो हमखादोब्रा हमखादो सोनानै हमखा औ बेयाव सुल जमा दोनखानायखासो बैयाव दोननाय दे बाल्थिंसे जाबाय नांथ'ला बारा जाजाला दोनथ'नोसै नामा बेखौ मेचिना बोनो हाला दै गैला